खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै बर'नि आर'नाइनि जोनोमा माबोरै जानाय बेनि बागै फोरमायनो सानदों। जानांगौ नोंथांमोना गोबाङानो बेनि बागै मिथिखागौ। नोंथांमोना सम सम सानो जानांगौ बर' हारियादि हारिमुआव बेसेबांबा दोहोनि। थारैनो नंगौ, बर'आ हारिमुआव दोहोनि मार। बेफोर सम्पथिखौ आजै आजौआनो जोंनो होलांदों। गाननाय जोमनायाबो हारिमुनि मोनसे बाहागो। बर'नि गाननाय जोमनायखौ बांसिन आइजो माहारियानो लाखिबोदों आरो बर'नि गाननाय जोमनाया आइजो माहारिनिफ्रायनो जोनोम मोननाय। गोबां पণ্डितफोरा बुंदों गोदो बर' हौवाफोरनियावबो गाननाय जोमनाय दंमोन। बर' हौवाफोरनि गाननाय जोमनाया समजों लोगोसे गोमालांदों। आर'नाइनि जोनोमखौबो राजानि खुंथाइ समनिफ्रायनो जादों होननानै जों बुंनो हायो। गोदो गोदाय दावहायाव ओंखारनाय समाव बर' हौवाफोरनो एबा सान्थ्रिफोरनो गानहोना हरनो बर' हिन्जावफोरा हरसेनि गेजेरावनो लुसे लुना दासे दानाय आर'नाइखौ दिहुनदोंमोन एबा सोरजिदोंमोन। आर'नाइखौ हरसेनि गेजेरावनो सोंनानै आरो दानानै दिहुनदोंमोन। पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारिनि जोहोलाव दैमालुनि फावथाइखौ फरायब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन, जोहोलाव दैमालुआनो राजा दैमालुनाव आर'ज गाबदोंमोन नोगोरनि सि दाग्राफोरखौ बिथोन होनो, साफ्रोमबो सान्थ्रिनो गानहोना हरनो हरसेनि गेजेरावनो लुसे लुना दासे दाना आर'नाइ दिहुननो थाखाय। बेफोरखौ बिजिरना नायोब्ला आर'नाइखौ जोहोलाव दैमालुनो सिगांग्रो एबा गिबिसिन बानायजेननो थिनदोंमोन होननानै जों हमना लानो हायो। जों बयबो साबायखर बावनांगोन जायफोर आइजोफोरनि आखाइनिफ्राय सिगांग्रो समायना रमायना आर'नाइया जोनोम जादोंमोन। आसा खालामो नोंथांमोना बे गुसुं भिडिअनि जोहैनो आर'नाइनि जोनोमा माबोरै जाखो एसेब्लाबो मिथिनो हाबाय। आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।